हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनल बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनानै लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअनि सायाव शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना साननो हागौ नोंथांमोना मोनसे फेसबुक मोनसे भिडिअ मोनदों आङो बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे हिन्जाव आरो हौवा ओमफ्राय हिन्जावाहाय हाबा जाखानाय ओमफ्राय फिसायबो दंखायो ओमफ्राय हौवाया सेंग्रा बिथांमोना गोसथोलायदों होननानै नैबे मोनसे पस्टनि गेजेरजों मोनथिदों ओमफ्राय बिनि भिडिअबो दं आंनाव ओमफ्राय बावलायना होदों जे आं नोंथांमोननिबो फरायना होनो एसे नोंथांनो सिगाङाव आं फरायना होगोन बिनि उनाव भिडिअखौ होनो हागोन बाव लिरदों फिसा आरो फिसाय थाखाना गुबुन हौवाजों माबायदि गोसो थोलायबावो जेन दासो गिबि गोसो थोनाय आखाइ हमथालायनाय लाजियाबो बोखालायनांनाय लाजियाबो फिसाय आरो फिसाखौ अननो मोजां मोननो रोङाखै आरो गुबुन हौवाखौ अननाय मोजां मोननाय देखायदों बेफोरबायदि लिरनानै पस्ट एबा भिडिअ आगारदों ओमफ्राय नोंथांमोननो नैबे भिडिअखौ आं होना होगोन ओमफ्राय नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आंबो नैबे सेंग्रानि सायावनो फंनैसो बुंसै नैबे सेंग्राया जाय हिन्जावखौ गोसथोदों बेखौ बे मोनथिखानानैसो गोसथोदों जानांगौ ओमफ्राय बिथाङा हौवाबो दंखायो फिसाबो दंखायो होनना मोनथिखाबाय बबे जाम्बायाव बे हिन्जावखौ गोसथोबावखो बेलाय बेहा दुनियायाव सिख्ला गैला नामा दुनियायाव सिख्लाफ्रा जोब्बाय नामा हौवा गोनांखा फिसा गोनांखा हिन्जावखौ गोसथोनानै हाबा खालामनो साननाय जाम्बाफ्राबो हाबा जाखानाय हिन्जावखौ एबा फिसा गोनांखाखौ गोसथोआ लरग' बियो बबे बुरबकआव हाबा जाखानाय हिन्जाव फिसा गोनांखा हिन्जावखौ लानो सानखोलाय हिन्जावा गोसथोबाय हौवायाथ' बिदि जानो नाङा ना बेनि हिन्जावनि मा होनो गोदै रावाव गोजावनो नाङा बे हिन्जावा सासे फिसाय दंखायो फिसाजो दंखायो बे हौवायाबो साननांगौ बिस्रा न'खर दं संसार दं बिसोरनि न'खर संसारा मा जागोन दा एसेबाबो दा गुलाय गुजाय जाबाय नोंजों जे गोसथोनानै फैदों नोंनाव खारसन फैदों दा बिसोरनि न'खरा एसेबाबो गुलाय गुजाय जाबाय दा समाजाव लासिं सिं जाबाय बिहा ना सेंग्रा मानसि दे ना सेंग्रा मानसि जेबो दावराव दावसि फैनाय नङा नोंनाव खिन्थु नोंनावबो फैनो हागौ उनाव नों दस्रा हिन्जावखौ लायोबा उनफ्राव बिदिनो एसे न'खराव संख्रिनि फानलुनि दावराव जायोब्ला नों रायखां बुंजानो हागौ ना नों गोदो आखलानो थिग नंखाया मायामोन आखल थिग नङैखायनो हाबा जाखानाय हिन्जावखौ गोसथोनानै हाबा खालामनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै बुंजानो हानाय नोंहा चान्स दंसै मानो होनना बुङोब्ला नों सेकेन्ड टाइम नोंथ' हाबा लाया नङा लागोन ना सानसे बै नोंनि जेनोखि जानो गोनां हिन्जावजों नों उनावहाय रायजानायनि मोनसे सम्भाबना दंसै आरोना नोंनि आखलानो थिग नङा मानो मालाय हाबा जाखानाय हिन्जावखौ मानो गोसथोनानै हाबा लानो साननांगौ नोंलाय नङा नोंहाबो मेरला नों सेंग्रा मानसि नोंहा हिन्जाव जोबाखै सिख्ला जोबाखै मेरला सिख्लाफोर दं नों बे हाबा जाखानाय न'खर गोनांखा मानसिखौसो नुबाय आरो ना जोंनाव माखासे मानसिफोरनाव हौवाफोरनिबोथ' थायो हौवाफ्राबो ओरैबायदि थायो हाबा जाखानायफोरखौसो मेगन खेबनानै थायो जेबो बिसोर साननो रोङा जे गावनि मेगना बेखौ फसायदों ओमफ्राय बिनाव साननाय गैया जे बे हिन्जावखौ गोसथोबावोब्ला बेनि न'खर संसारा मा जागोन बेखौ बुजिनाय गैया आरो ना गोसथोनांगौ लानांगौ बे नङा बिहा फिसा दं जुदि बे नोंजों हाबा जामारोमोनब्ला बिनि फिसाखौ सोर नायगौमोन जुदि बै जेनोखि नोंनि नैबे जाय सेंग्राया नैबे हिन्जाव हाबा जाखानायखौ लानो नागिरदोंमोन बिनि फिसाजोखौ सोर नायगौमोन दे नों नायगौमोन ना नोंबो फिसिनाय नङामोन ओमफ्राय आं बारा जेबो बुंला नोंथांमोना मा बुंनो सानदों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'सै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगोफोरखौ नेक्स्टआव बाय